हेल' लोगोफोर, दिनै आं नोंसोरनो दतमाखौ दिन्थिगोन मोजाङै दतमायाव बेरायनो रोंफैनायनि जाहाथे ओंखारसै बिदिबा आं गारि बख'गारसै। गारि बख'नायाव जोबोद खस्थ' जायो, जोंना गेटआनो जोबोद फिसा, माने एकदम दा गारि बख'नायाव रिक्स जाथारो, बेखायनो एसे साबधानै बख'थारनांगौ जायो। दिनै आमथिसुवा, बर' गामि गामि बेरायनो नागिरदों आं, बेखायनो थारमाने बर' गामि गामि सोरनाबा गामि गामियाव बिदिनो हाग्रा बंग्रा दानस्रियो, गामियाव हाग्रा बंग्रा दानस्रियो, बेखौनो एसे बेरायलाबायनानै नायलाबायसै, थांनानै एसे जानोसै थांबाय जोंनि गामियाव सोरहाबाफोर माने हाबा जाफैबा जेबो लस गैया आरोखि। जोंनि गामियाव बिहामजो फैनो बयबो सोलायोसो होननाय खोनादों। सोरबाथ' साख्रियावला बाख्रियावला बेसेबांबा गिदिर गिदिरफोरखौनो गारनानै दतमायाव माने दतमानि सेंग्राया संबाथाय फैखायो आरोखि। ओरैबायदि बिसास गारो दतमानि सेंग्राफोरखौ। दतमा फिसौ मोनसे दतमा गामि दंखाथारो, बेसो आरोखि। दा नोंथांमोनहा भुल बुजियो अनेक समाव दतमा होनबा बे बबेबा गामिफोरखौनो माने दतमा साननानै दस्रा दस्रि बरनामफोरखौनो जोंनि गामियाव हरलाबायो। बेफोर नङा आरो। बेयो आंखौ नेगासिनो दङ। बे समाव मिजिङा गाखोसिगोन, मिजिं ब्रह्म बेयो। जोङो गाखोबाय, सिभिल गारिनि जोंखौ रायगासिनो गारिया। दा रुल्सखौ फल' खालामनानै, ट्राफिक रुल्सखौ फल' खालामनानै जोङो सिट बेल्टखौ लगायसिगोन। गानबाय नै थगायदोंना सानसै। माने आमथिसुवायानो आजिखालि जौ बेदरनिखासोसै, फिथाइ सामथायानो नंला। जोङो ओरै खोरोमथलाजों फैबाय, ओरै गोमखांफुरि थांगोन। दा थांथारोबा बोरसि जरा, दा जोङो बोरसि जरानि ओरै LP MI स्कुल सेराव फोथार सेरजों जों हाबबाय। समायना जायगाया, माने नैबे कृष्णसुराया दाख्लै समाव बिबार बारजोबदोंमोन आरोखि। दा बे कृष्णसुराया जेब्ला बिबार बारजोबदोंमोन, कलेजनि जे समायना, बे ओरैबादि बेरखांखायो मिथिया। दा नैबे आरो खाथियावनो कलेज, बेबो बड'फा इउएनआनो। कलेजखौ बारखांनायनि उनावनो जोंहा मोनो गोमोबिलि गामि। मावरियागाव दालाइसानि बेयो सिङावनो दङ। दा मावरियागाव दालाइसानि जे आफादगिरि, बिनि न'आ नैबे साखाथियावनो दङ। दा थांबाय थानोसै जों, बेबायदिनो थांबाय थागोन जोङो। थांबाय थानानै जोङो माने बर' गामि गामि थांबाय थागोन। बर' नैबे जोंनि फगर साफ्लाय नायदो। नोंथांमोननो दिनै जोंनि गुरुदेब कालिचरनखौबो आङो स्कुल, जेराव माने रिजाल्टआ बिराद मोजां खालामगासिनो दं, बे फरायसालिया बोरै थांनो मोनो बेखौ दिन्थिगोन। नैजों हाबनांगौ, नोंजों ओरै हाबबाय, नायदो जों हाबनोसै। सिसि ब्लक जाजोब्बाय आरोखि लामाफ्रा, ओरैबायदि सिसि ब्लक। ओरैबायदि मोजां रिजाल्ट खालामो आरोखि बे मेट्रिक आनजादाव गुरुदेब कालिचरन, बेयो ओरैबायदि बेनि फरायसाफ्रा टेलेन्ट। बिमा-बिमाफ्रा माने स्कुलाव गथ'फोर फैबानो माने जिरायनानै नेथ'यो आरोखि। निजोमथार आरोखि बिथिं जायगाफ्रा, बिराद अफाय थानो अफाय मानो जायोबा बिथिं बेरायलाफैनो मोजां। जायगाया निजोम आराम। नैबे दतमानि ब्लक अफिस आरो नैबे एलिमेन्टारि। सार्कल अफिस, बेनिफ्रायनो आरोखि ना इनकाम सार्टिफिकेट लांफैग्रा अफिसार, बेनो हा खाजोना बायदिसिनानि अफिसा, टेक्स होग्राया। नैबे दतमा गोजौसिन फरायसालि, गोबां फरायसाफोरा दाबो दङ, नै फरायगासिनो। हारसा बर' गासिबो दं बाहाय। ओरै थांथारसै सानतिनगर ओरै जुदि जों हाबामोनबा भेटेरिनारि अफिस मोनगौमोन, ओरै फरेस्ट अफिस। नैबे फरेस्ट अफिस, नै ओरैबादि आरोखि फरेस्ट अफिस नालाय, फरेस्ट बादि थाखानांगौ आरोखि बियो। बर' गामि गामि आमथिसुवाबा बेबादिनो हाग्राफोरखौ दानस्राङो आरोखि एसेबाबो। लङा दैसा बेजों ओरै बोहैलाङो, स्लुइस गेट, सालाया फिदिंनाय लांला। बे माने दतमा बाजारनि जे मानसिफ्रा जेला जिउ गोमायो, माने सावफैनाय फबफैनाय बेफोरबायदि खामानिया जायो आरो। दतमानि डक्टरफोर होनबा जोंहा बर्मन सार, आलि सार, ओरैबायदि आरोखि पेसेन्टफोरजों, पाब्लिकफोरजों जोबोद मोजां सोमोन्दो लानानै माने पेसेन्टफोरखौ फाहामना हरो आरोखि। माने गामि ओनसोलनि ओरैबायदि सुबुंफोर जेन'बा बे हस्पिटालखौ फैनाय जायो, जेन'बा गावनि लोमजानायखौ मोजाङै खोन्थानानै लाफैनो हायो। बेफोरखौबाबो माने बुजिनो नाजानानै बिसोरखौ बेबायदि माने सिकित्सा खालामनानै हरनाय जायो आरोखि।
नैबे फुराना हस्पिटालनि दाबो नै सोलियो दाबो बै जों थांबा पेट्रल पाम्प मोनहैयोमोन जों थांथ'ला पस्ट अफिसनि बेयो मोनसे भारा लानानै बेवहाय पस्ट अफिस खालामनाय जादों फाख्रि फांसेयानो माबायदि साइक्लिं मोननो हायो दतमा बाजार बियो एसे डेभेलप जाबाय लकेलाव बारा शपिं खालामला मानसिफ्राथ' बांसिन आरो अनलाइन शपिं खालामो बे हिसाबै आरो माथो होनो जायगा आरो बाजार बेफोरनि अबस्थायाथ' गासिनाबो बिदिनो जोबलांसै ओमफ्राय फिटनेस एक्सप्रेस बहाय ओमफ्राय नैबेजों थांबा जोंहा आबसु अफिस आरोखि दा नैबेजों जोङो माने एसे देखायबावनि नैबे बाजारखौ जेला बारबोयो नैबेजों लेफ्ट साइड लाफिनदो बेजों हाबफिनोब्ला नायलांगोदोल' आं खोन्थानोसै जायगाया सफैयोब्लानो नैबेजों हाबनांगौबा नैबे थुलुंगाफुरिनि मोनसे बाउन्डारि बे बाउन्डारिनि ओरै थांनानै आरो नैबेजों मोनसे लामा मोनगोन बे लामाजों जेला हाबो ओरै अपोजिट साइडजों माने दासा दतमा आन्चलिक स्पर्टस एस'सियेसननि गेलेग्रा फोथार स्टेडियाम आरोखि बे दतमानि बेवहाय गोबां माने सेंग्राफोरा बा सिख्लाफोरा बेलासिनि सम बा फुंनि समाव फैनानै माने गावबा गाव फिटनेस खालामफैयो एक्सारसाइस खालामफैयो गोलाव माने खारनाय मानाय बेफोराव माने खालामफैजोबो ज'नो खम जागोन 200 जनसो सेंग्रा सिख्ला गासिबो बेवहाय लोगो नांनानै खालामफैयो आरो बेबायदिनो बिथांमोनहा गावसिनि देहाखौ माने गोग्गो सांग्रांथि लाखिनायनि थाखाय माने डिफेन्स आरो गोबां बेबायदि स्पर्ट्स पार्सन जाहैनो हाबाय बिथोरावनो वाटार साप्लाइ अफिस आरो बेखौ ओरै बारोबा दतमा गार्ल्स स्कुल बे आरोखि ओमफ्राय ओरै लेफ्ट साइड लायोबा थांफिनसै दतमा बाजार मोननायनि सिगां फ्रन्ट गेट मोनगोन बेनो जाहैबाय थुलुंगाफुरिनि फ्रन्ट गेट दा नै दतमा थुलुंगाफुरिया माने कनस्ट्राक्सनसो सोलिगासिनो दङ ओरैबायदि माहाय माने जोबोर क्र'रनि खामानि सोलिगासिनो बड'फा इउ एन बि ट्रास्ट ना होमबा बेनो आरोखि बेयो दख'रा दुलाराय बर' फरायसालि बेवहायनो जोङो थानानै बर' हारिनि सिन्था सरसा खालामो बेनिफ्रायनो जोङो ओंखारलाङो गुबुन दतमा आन्चलिकनि दालाइसाफोरनि गामिफोराव खामानि मावहैयो समाज बिथिं फोसाबनाय हारिनि जेंना सुस्रांनाय बेबायदि खामानियाव लायो आरो ओंखारफिनसै ओंखाम जाग्रा हटेलफोर बाहाय मोननो हायो ओरै थाबोबाय आं खोन्थास्लाबनो हानाय जायाखिसै नैबेहाय गंसे दंदां दाबो ना दा बे ओमफ्राय नैबे दतमानि गंसेल' जायाल' इउक' बेंक गोदोनिफ्रायनो जोंनि बे बुरि पेन्सन मोननाय समाव बाहाय जोबोर होंगो दोंगो जोंहा बे खालानाव थांसै ओरै खालाना जों थांबाय थाग्राया बेनो दत्त मिस्थाना भान्डार फुरिबो नङा खर्ताबो नङा 10 थाखाबो लाजाथावा 6 थाखाबो नङा 7 थाखाबो नङा 10 थाखा ओमफ्राय नङा बे फैसा थाबा गुसु थायो आरो फैसा गैयाबा गुदुं थाखायो ओमफ्राय जाबाय फुङाव खनसे बेलासियाव खनसे जाफैगोन फुरिखौनो जानो होनना फैदोंमोन जोङो कारेन्ट गैयाना मोनसे जानोसै गुसु जाखांबाय 11ता बारबाय मटरफोर दङ बाहायबो दतमा गामि हाबजेनबाय बै जाहैबाय जोंनि पियर जोंनि गामि बियो दतमा गामि नैबे जोंनि न' फुराना न' आरोखि गामियाव जोंना ओमफ्राय बेनि खाथियाव सत्संग मन्दिर बियो गासिबो जोंनि बे गामियाव गोलैजोबो बेयो फैबाय नैबे कपिला लामा गामि बेजों ओरै रङायाव थांगोन गोथै बारिया जोंना बेजों मोनहैयो नैबे जोंनि नै दतमा गियान लाइब्रेरि आरो दतमा एमइ फरायसालि बेवहाय आरोखि माने दासान्दि बेनि एसे थासारि एसे मिरुजिम जानानै दं फरायसानि आंखाल बेफोरबायदि जेंना नुजाथिफैयो जोंनि गामिनि ब्रह्ममोन बेयो नैबे जोंनि न'खौ आङो मोजाङै देखायथ'ला जेनेबा नायदो जोंना गामिनि बाउन्डारि बियो लामा जोंनि गामियाव भाषा बर' गैया पियर बर' गामिखाय बे न'खरसेखौ लाखानाय जायाखै थेवबो बेनो जोंनि गामिनि बाउन्डारि आरोखि
निजोम जायगा थान्दा थांथारोबा गामिनि फुख्रि मोनहैगोन दा ओरै फैनानै नैबिथिं एसे अर फैलायबाय आरोखि जोंना गामिया न'खरसेनिफ्राय जोंनि गामिनि बा नैबे जोंनि गामिनि फुख्रि आरोखि आं थांथ'ला दुब्लिथिं जोंनि गामिनि फुख्रि बिराद गिदिर सेंग्राफोरनि आवथायाव बेयो बै खाथियावनो जोंहा जोंनि दतमा गामिनि गामि दा बेलासियाव लोगो मोनलायसिगोन बेलासियाव औ नै गामि गोरानि दांखोलोदो अनुभूति होननाय दिप्ति सारनि न' थांसै न'आव थांफिनसै ना मोनफैबाय दा लोगोफोर भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो हाथारोबा चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो आरो लिंकफोरखौ गावस्ला हरनानै बयनोबो नुहोनाय बायदि खालामना होजोबदो गोजोन्थों थाबाय सि इउ इन द नेक्स्ट भिडिअ बाय